खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोंनि गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनिफ्राय साबायखर बावहरबाय जोंनि हाबाफारिखौ फोसावनो थाखाय नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोङो देग्लाय 2025 मायथाइयाव गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफाद एबा गगामुग बड' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटि बेनि 25थि फ्रिसमेन ससेल खुंनायजों लोगोसे रुफाथि फोरबो फालिथाय बेखौ सबनसिरि फरायसालिमायाव खुंनाय जादों। बेखौ 25 आरो 26 अक्ट'बर साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन। दिनै गेवलां मेल दिनैनि गेवलां मेलाव जोङो हांख्रायनानै लाबोदों मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार आरो थांखि जानाय आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगोरा डक्टर बिदुल बसुमतारी सार लोगोसे गोबां हांख्रायजानाय आलासिफोर माननि आलासिफोर बारग' फरायसुला फरायसुलिफोर आरो गंद' फरायसालिमा आरो सिनियर सेकेन्डारिफोरनि फोरोंगिरि सारमोनजों लोगोसे गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लादों। जोङो साननैनि हाबाफारि लादोंमोनब्लाबो थांनाय 24 खालारावबो जोङो माखासे जोलुर बादायलायनाय बुलुर बादायलायनाय खारनाय सियार गेलेनाय थुनलाइयारि बादायनाय रेकर्डिं जावजा मोसानाय आरो जोङो फेशन श' गोबां बेबायदि बादायलायनाय हाबाफारिखौ जोबोद मोजाङैनो गाजा गोमजा खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे देग्लाय नैबे 25थि सिनायथि फोरबोआवनो जोङो गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि सनास्रि सोरां बिनि 12थि बिसान खुगा लाइसिखौबो मोजाङै मोजां बेखेवनो हाबाय। बे आफादनि गेजेरजों जोंनि गगामुगाव गासै गगामुग कलेजाव 2000 मायथाइयाव दाजेननाय जादोंमोन। गासैबो फरायसुला फरायसुलिखौ लानानै गगामुग हायार सेकेन्डारि गगामुग गार्ल्स कलेज आरो बेनि उनाव मयद' मिमां बेटबारि सिनियर सेकेन्डारि स्कुल मयद' मिमां खदमपुरि सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो बरदल'नि सेन्ट्रेल कलेज आरो सबनसिरि कलेज बिनि गासैबो फरायसुला फरायसुलिखौ लायोब्ला जों बोसोराव 500-600सो फरायसुला फरायसुलिफोरखौ मोननो हायो। बे आफादखौ दानायनि माखासे जाहोनफोर दङ। जाहोना बेनो जागायजेननाय समाव 2000 मायथाइयाव खोब गंब्रैसोल' कलेजफोर दंमोन। गंब्रैसोल' कलेजाव खोब दङ होनोब्ला 50 जनसोल' फरायसुला फरायसुलिफोरखौ मोनोमोन। बेनि गेजेरावबो सिनायलायनाय बारा गैयामोन, सुबिदा गैयामोन, बर' फोरोंगिरिफोर गैयामोन। बेबायदिनो जाहोनाव फोरोंगिरिजों रायज्लायनो प्रिन्सिपालजों रायज्लायनो माखासे उसुबिदा जानायनि थाखाय 2000 मायथाइयाव दानाय जादोंमोन। बे दानायखौ मैखोमै बाहागो लादोंमोन प्रदीप बसुमतारी, सन्जय गयारी बिथाङा गायसनगिरि आफादगिरि आरो उत्तम स्वर्गियारी बिथाङा गायसनगिरि गाहाय नेहाथारि। बेबायदिनो फारियै लायै लायै दिनै 25 बोसोराव फैनानै बेखिनि हाबाफारि खुंफुंनो हानायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे आफादनि गेजेरजों सिनायथि फोरबो खुंनायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फरायनो फैनाय फरायसुला फरायसुलिफ्रा ज' लोगो मोनलायगोन, फरायनायाव गोसो होगोन आरो सिनायथि लोगो लानायनि गेजेरजों जोङो माखासे आलासिफोर लेंहरनानै फंबाय सुबुंफोर लेंहरनानै बिथांमोनखौ जाहाथे जिउ दानायनि राहा लामाखौ फरायनाय समावनो फरायनाय समाव जों खालामलांनो हायो बेखिनि हाबाफारिखौ मावफुंनो हागोन आरो बेखौ नोंथांमोननि गेजेरजों बयनिबो गेजेराव फोसावनानै होगोन होननानै गोसो गोथारै खावलायनायनि सायाव दोनथ'बाय। दिनैनि बे गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफाद बेनि जे 25थि जे बराय फोरबो खुंनाय आरो लोगोसे रुफाथि फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव आंखौ थांखि जानाय आलासि महरै लिंहरनायनि थाखाय आं बे खुंथाय आफादनि गासैबो बिथांमोनखौ साबायखर होनो नागिरो। आंखौ बे खाबु होनायनि थाखाय आं खोब मोजां मोनफैदों। बे ओनसोलाव आं बे जौमा फरायसालि जिथुनाखि सबनसिरि फरायसालिमायाव बेनो आंनि गिबि आगान। दिनै बे हाबाफारियाव आं आलासि महरै नुजाथिफैनो मोननाया आंनि थाखाय बराद गोनां होननानै आथिखालाव बिनि सायाव गोबां जेंना थानो हागौ। जोंनि बर' फरायसाफोरा बर' मेजर लानानै पास जानाय बा BA पास जानायनि
अनजिमाया खमद्राय नङा आंनि मिथिनायाव। नाथाय MA लेभेलाव बिथांमोनहा गोबां जाहोनाव एडमिसन लाहैनो हाया। खायफाया जिथुनाखि इन्ट्रेन्स एग्जाम जायो बै इन्ट्रेन्स एग्जामफोराव एप्लाइ खालामो आरो उननि समावसो एडमिसन लानो थाखाय गोबाङानो फन खालामनानै सोंहरो एडमिसन लानो हायोबा। नाथाय जोंनि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बेवहाय मोनसे राहा दङ, मोनसे प्रसेस दङ, खान्थि दङ। बेनो जाबाय जाय फरायसाफ्रा BA पास जाखांबाय बै फरायसा बिथांमोनहा इन्ट्रेन्सनि थाखाय एप्लाइ खालामग्रोनांगोन आरो बै इन्ट्रेन्स आन्जादाव जिरायनांगोन। इन्ट्रेन्स आन्जादाव जिरायनायनि उनावसो जोङो जोंनियाव एडमिसनखौ होनो। नाथाय गोबांखौनो जों नुयो इन्ट्रेन्सनि थाखाय गोबां फरायसायानो एप्लाइ खालामनायनि उनाव इन्ट्रेन्स आन्जादाव जिरायनायखौ जों नुनो मोनो। जायनि जाहोनाव दिनै MA फरायनायाव जोङो गोबां फरायसाफोरखौनो फरायनो गोसो दंब्लाबो खायसेखौ लाहैनो हायैखौ जों नुनो मोनो। बेनि थाखायनो आं दानि जिथुनाखि फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो BA जोबनायनि उनाव बिथांमोना अनलाइन जाहाथे गंफ्रोमबो इउनिभारसिटिनि मुलुगसोलोंसालिनि वेबसाइटफोराव थांनानै इन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय नायबाय थानानै जि समाव सुबिदा जायोबा जि समाव इउनिभारसिटिया नटिफिकेसन फोसावो बै समावहाय बिथांमोना जाहाथे एप्लाइ खालामो आरो एप्लाइ खालामनानै इन्ट्रेन्सफोराव जिरायनायनि उनाव एडमिसन जि प्रसेस जागोन बै प्रसेसनि गेजेरजों बिथांमोना एडमिसनखौ लानो हागोन।